नायलाय देलायनानै नायबाय थाबावबाय ना इसोर मा नागिरदोंथाय आर'नाइसो सुनायावबा गैया एनै मोनसेखौ बरना दोनदों सुनायावबा गैया सोरजोंबा मा गाज्रि देलायगोन आरोना ओमफ्राय मालायखौ मिथिला जेबो फैदो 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 मा आं गिसिबो फैजोबबाय उन्दुबाय थाबावोब्रा एकदम थोरसि लथा सुनो बालायबावो हामफिया जि गाजा गयो हाबा जानानै नोङो थोरसि लथा सुवाबा गबावो सानफ्रोमबो बे मावनायखौनो मावबाय था जानायखौनो जाबाय था आयु खामानिया जाद्रायथारा जि बाखादोंमोन आङो हमग्रो बोनानै लाबोबाय आंखौ सोरबा सोरबा कमेन्टआव बुंदों आरोना सोरबा मोजांबो खालामदों सोरबा गोसोआव दुखु मोननानै सोरबा बायदिया एसे माने थाब देखायनि थाखाय एसे बायदिसिना बुंनो हमदों आरोना लोगोफोर बे भिडिअखौ स्पन्सर खालामदों राम्मि नबल नोंथांमोना राम्मि नबल एप्सखौ डाउनलड खालामब्लानो 41 रुपिस बोनास मोनगोन आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो लिंक होखानाय दङ आरो कमेन्टआवबो पिन खालामनाय दङ नोंथांमोना थाबैनो डाउनलड खालामदो रेजिस्टार खालामदो आरो रां आरजिदो आरोना नायदो लोगोफोर माने हामफिया केकखौ जाख्लानानै दोनखालायबावो आरोना इदिखो जायोलै केक हानांगौआ नायलाय जाख्लाजोबना दोनबाय साइड साइडनिखौ जाख्लाजोबना दोनदो हामफिया केक हानांगौखौ माने लाबोनायावनो बायबाय आरोना केकआ माने साइड साइडआव माने नाथुम नुथुम लाबोनाय जाबायना आङो बेलेग मालबो लाबोदोंमोन बेनोसै लोगोफोर माने जोंनि दा बड' कापोल इउटुब चेनेलखौ नोंथांमोना जोबोद सापर्ट खालामनानै दिनै 50K साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय बयनिसिमबो जोंनि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम रायजो राजा बिदा फंबाय बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय दा दिनै जोङो माने 50K साबस्क्राइबारखौ दिनै माने गोसोआव लानानै आरो बे नाम्बारखौ गोसोआव लाखिनानै जोङो माने दिनै फिसा सेलेब्रेसन ओरैनो माने गोसोआव थानायनि थाखाय दिनै मेम'रिस बायदियै केक हानो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जोंनि दा बड' कापोल चेनेलखौ गोबाङानो नायो आरोना दा बड' कापोलाव जोङो बिदिनो भिडिअ बानायनानै न'खरनि फारसे जोङो फेमिलि ब्लग लाबोबाय थायो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबाङानो जोंखौ सापर्ट खालामदों आरो सिगांनिफ्रायनो सापर्ट खालामबोगासिनो दं नोंथांमोना बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासियो बयनिसिमबो दा दिनै जोंनि दा बड' कापोल इउटुब चेनेला नोंथांमोननि सापर्ट आरो अननायनि गेजेरजों नोंथांमोना माने जिनाखि जोंनि भिडिअखौ नायनानै बयनिबो वाट्सएपफोराव लिंकफोर होनानै शेयार खालामो फेसबुकआवनो शेयार खालामो नोंथांमोना गासिबो माने बिदिनो शेयार खालामो नोंथांमोना जेसेबांनाखि जोंनि भिडिअखौ नायो दिनै माने नोंथांमोना नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ देखायबाय दिनै देखायनानै नोंथांमोना जोंखौ 50K साबस्क्राइबार जोंनि इउटुब चेनेलखौ 50K साबस्क्राइबार माने 50,000 साबस्क्राइबार आरोना कमप्लिट खालामबाय नोंथांमोना बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरनो सानो बयनिसिमबो दे बिदिब्ला लोगोफोर जोङो केकखौ हानोसै खोमा नोंथांमोना बिदिनो जोंखौ इयुनावबो अनसायलांबाय थाब्लानो जाबाय देग्लाय माने आङो बैसागु मिउजिक भिडिअ बानायनो हायासै आरोना माने लाबोनाय जायासै मिउजिकआथ' एसे माखासे मिक्सिं खालामनांगौ दंबावो माने देग्लाय माखासे खामानियावबो बेस्थ' थाबाय नालाय आङो न'खरनि खामानियाव बेनिखायनो लाबोनो हायासै नेक्स्ट इयारहालागै आङो माने मिउजिक भिडिअबो लाबोगोन आरो लोगोसे बिदिनो माने बैसागु एलबामफोरबो लाबोगोन आरोना नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोनबाय थायोब्ला दा रानियाबो जोंना माने बारा देराखैमोन नालाय बेनिखायनो न'आवबो थाबाय थानो गोनां जायो दा बेनिखायनो आङो लाबोनो हायाखै आरोना आरो मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ बैसागु एलबाम माने आंनि सासे आदानि आरोना बियो दा बिनि चेनेलाव आगारगोन आरो दा गोदान आर्टिस्ट लादों आरो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बेखौ आङो उनाव खिथागोन आरोना मा चेनेलाव फैगोन दे बिदिब्ला लोगोफोर जोङो माने केन्डेलखौ लागायनोसै ओमफ्राय हामफिया हागोन आरोना केकखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसे इन्जय खालामदो आरोना दिनै माने ब्लग लाबोनाय जायासै बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओमफ्राय नै जायफोर माने दिनैसो गोदान नुबाय बायदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला एसे आग बाराय होबावबानो जाबाय एसे साबस्क्राइब खालामना होबावबानो जाबाय जाहाथे आंबो नोंथांमोननि अननायखौ माने बिदिनो नोंथांमोननि अननाय मोनबाय थायो आरोना गोजोननाय मोनो बिदि सापर्ट देखायब्ला नोंथांमोना सान्दुंआ नायनो
बारा बारबावदों माने केमेरामेनबो लाबोखै जों लोगोफोरनै फैसा गैया केमेरामेन लाबोनो बे केकखौबो आङो जेनथेन हाजिरा मावनानैसो बायदों बेनिखायनो फुरा मोनासै आरोना जाख्लालायनायसो मोनबोदों फैसाया होनो हायासै नालाय बोरै जाखो बारानो इथिं बायथिंसो बारबाय थाबाय माथो इथिंजाय फैदों बार सानजानिफ्राय बार फैदोंना दाय थब्लिरगासिनो बेबो फिसाजोआबो गावआथ' लाखायानोसै माबायदि देलायदों नायदो आदै बुंथारलै गोमोरफिनजोब्बायसो गोमोरफिनलायलायो बे बार फैनाय खोनायाखै बे ओरैनो जास्ट टाइम पास नामा जाम्बायला बार फैयोआनो बार फैथ'आबानो जायोमोन नै दाना जालानो गावनि आखाइखौसो जासिबाय मेथाइ बायदिनो ओरैजा लाइटफ्राबो जाबावलासो गुदुं जाजोब्बाय दे जाबाय दे जाबाय नोंथांमोनाबो एसे स्ल'गान होदो जों सानैल' जाबाय नालाय हेपि बार्थडे 50K हेपि बार्थडे 50K हेपि बार्थडे 50K सेलिब्रेशन हेपि बार्थडे 50K हेपि बार्थडे 50K साबस्क्राइबार कमप्लिट थेंक इउ लोगोफोर दे लागाव बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबो आमायथु सिंनिफ्राय आदै मादै बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगोफोर नोंथांमोननिसिम आरोना दा नै ओमफ्राय आंनो दौगोरसिगोन दे जल्दि दौ दे है साथामसो लानो ओंखारबावलाय लायो है फिसाजोखौ नुसिगोन बे नोंसोरो नानि गायथ'आ आरो बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय आरो दा जोंखौ दा जोङो मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन दा माखासे न'खरनि खामानिफ्रावबो बेस्थ'मोन आरोना बेनि थाखायनो आङो सानफ्रामबो मालाबा समाव सानफ्रामबो नङाब्लाबो साननैजों खेबसे सानथामजों खेबसे बेफोरबायदि ब्लग भिडिअ लाबोनो नाजायो दा नोंथांमोननि सापर्ट आरो अननायखौ बिराद माने थाबैनो आङो 50K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय आरोना नोंथांमोना आंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों सिगांनिफ्रायनो 0 साबस्क्राइबारनिफ्राय दिनै माने 50,000 जन माने साबस्क्राइब खालामबाय आरो आंनि चेनेलखौ रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आरो बयनिसिमबो नोंथांमोना जोंखौ अनलांबाय थाब्लानो जाबाय भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी